खुलुमबाय सानजारि थान्दियाव दिनै मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारि। गोसोआरि आरो देहायारि गोख्रों एबा राफोद लाखिनो थाखाय बिटिआर सरकार आरो आर्ट अफ लिभिं फाउन्डेशननि जथाय बानजायनायाव बिटिआरनि मोनफ्रोमबो खाजोना बेंखन मिरु मावख'फोराव योगा फोरोंथाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया दिनै 15 डिसेम्बरनिफ्राय 17 डिसेम्बरसिम जागोन। सानथामनि हाबाफारियाव बे योगा फोरोंथायखौ खुंनाय जादों। बे हाबाफारियाव गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे माखासे मावख'आरि सोद्रोमाफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आसुनि बारग' आफादगिरि दीपां कुमार नाथनि दिनै गोथार जुलि। दिनै गुवाहाटीनि सोमनाथ मन्दिराव डक्टर रुपा हाजरिकाजों जुलि जाबाय आसुनि बारग' आफादगिरि दीपां कुमार नाथआ। अरुणाचल प्रदेशनि टावांआव सोमजिनाय भारत आरो चीननि सिमायारि जेंनाखौ नोजोर बोनानै भारतनि रैखाथि हान्जाया सांग्रां जादों। गासै रैखाथि हान्जाखौ सांग्रां खालामनायजों लोगोसे भारतआ चीननि बेरेखायै जुजिनो दावहानि बिरखं जाहाजफोरखौ अख्राङाव बिरहोनानै सर खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 9 डिसेम्बर खालारखालि अरुणाचल प्रदेशनि टावांआव भारतनि आर्मि आरो चीननि आर्मिनि गेजेराव गाग्लोबनाय जादों, जायनि थाखाय मोन्नैबो हादरा बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो आरो सांग्रां जादों। डक्टर आम्बेडकर साहित्यश्री एवार्ड मोननो हादों कार्बि आलंनि थागिबि थुनलाइगिरि मुस्लिमा मिरजा बसुमतारिया। भारतीय दलित साहित्य एकाडेमीनिफ्राय मिरजा बसुमतारिया दावहारु दंलाराम सलमा बिजाबनि थाखाय डक्टर आम्बेडकर साहित्यश्री एवार्ड 2022 खौ मोननो हादों। थांनाय 11 डिसेम्बर खालारखालि हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव बे बान्थाखौ आजावदों थुनलाइगिरि मिरजा बसुमतारिया। बिथांनि बान्था आजावनो हानायखौ बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा गोजोननाय फोरमायदों लोगोसे साबायखर बावहरदों। दिनै सरदार वल्लभभाई पाटेलनि 60थि थैनाय सान। सरदार वल्लभभाई पाटेला भारतनि सासे उदांस्रि दावहारुमोन। बिथाङा भारतनि गिबि डिपुटि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारबोमोन। बिथांखौ आयरन मेन अफ इन्डिया होननानैबो मिथिनाय जायो। बिथाङा 1875 मायथाइनि 31 अक्ट'बराव जोनोम जादोंमोन आरो 1950 मायथाइनि 15 डिसेम्बराव रुंसारि जादोंमोन। बिथांनि थैनाय सानखौ हादरनि खना खनला गोबां ओनसोलफोराव फालिनाय नुनो मोन्दों।